deh. Bye. Pokoknya dah semua kan kan. Aida mau be samus ko be singom dan beng thadang se. Sadana. Siapa dan? Dia. ओरैबायदि दुखु नांबाय आं एसे गेब्लेहोबाय हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय स' लोगोफोर दायो देलायखां माखां रेडि जालायबाय ओमफ्राय स्कुलाव थांसिगोन आरोना स' थ'फाबाय थादो होनबा लोगोफोर आंजों लोगोसे फैफाबाय थादो ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबावदो नङाबा मिथिनाय नङा आं मा देखायलाङा स' थ'बाय थादो होनबा लोगोफोर हस्टेला खालि आरो मानसि गैयैखाय काउंटार दे टिकेट दानग्रा बिएड कलेज मोनफैबाय नै जोंहा बन्द गेटआनो स्कुल मोननोसै आरोना खाथियाबो गैथारला ससेल' थांसै सोरखौबाय थादों होनबा स्कुल मोनफैबाय नै थांदो दे बाय थांबाय दाखार थांथारबाय सोबादों दैया मबाइला लाबायमोन थांदो खाननांला थांदो जेबो नुवाखै भगबान दासो बाव खानाय टाइमा बारा जालांबाय थां नै हाग्रा फुनो बाखि दंबावो एसे मैया एसे फुबाय आरो दंबावोसै नै थांदो साइकेलजोंसो थांदों दिनैनो लोगोफोर हासबेन्डआ थांबाय आरो दे इमान गरम ना बुंनाङा नाइटि गाननानै थांबाय ओरैबायदि गरम दिनै बुंनाङा आरोना गरमानो बाराद्राय अभारद्राय दिनै मोनसे बिराद दुखुनांथाव माबा जादों आरोना मानो होनब्ला साद्रि गुफुरखौ जि मोजां आङो दख'नाजों सोमफाबाय गोमो दख'नाजों कालार ओंखारनानै साद्रि गुफुरा नायजाला आरोना लोगोफोर र' देखायनि आं नोंसोरनो नै लोगोफोर नायदो माबायदि गोमो नांजोबखो नै नुदोंना बिदि गोमो नांजोब्बाय आरोना नै सबावनो नै बेफोरखौबो मबाइलाव सिनायदोंना सिनायाखैथाय मिन्थिला आङो नै नायदो नै गोमो जोबसै नै मारै जोमनो हाबावनांगौ आं बे सादोरखौ ओरैबायदि दुखु नांबाय आरोना आङो बियो 300 ना बेसेबांबा लादोंमोन दै बे अबेबा गांसे आरो 450 लादोंमोन नैयावबो एसे नांदों नै बेफोरावबो नै मबाइलाव सिनायखोना सिनायदा मिन्थिला दे नै नैबेफ्राव गोमो जोब आरोना नै नुदोंना नै गोमो जोबनो बिदि नांजोब्बाय आरोना ओमफ्राय बिराद गाज्रि नुसिन आरोना नै हालदै नांनाय बायदि दख'नाया गोमोमोन ना आं जे दहाय गानलांदोंमोन स्कुलाव बेनो नांजोब्बाय आरोना नै नालाय नै असाइस नुखाबाय आरोना ओमफ्राय माब्रै गाननो हाबावगोन आङो माब्रै जोमनो हाबावगोन बे सादोरखौ ओरैबायदि दुखु नांबाय उजाला होबाबा नुगोन ना नुवा उजाला लाबोनानै होनांसिगोन उफाय गैया आङो बिराद फसायनानै बायदोंमोन आरोना आंना गुफुर सादोरानो गैयामोन बेल' गांसे मोजां दंमोन ओमफ्राय आङो स्कुलावबो जोमलाङोमोन बेखौ ओमफ्राय आंनाव बिदि इसिबां माबा मोजां बिदि कालेक्सन गैया स' जाखिनि बायदोंमोन बेफोरखौनो जोमोमोन दा नायदो ओरैबायदि दुखु नांबाय आरोना आङो ओमफ्राय आंबो मा साननानै बै नुदोंना येल्ल' कालारनि दख'ना नुदोंना बैनो रुगुङावहाय आगर गोनां बे दख'नाखौनो गानलांदोंमोन दे आङो ओमफ्राय गाननानैहाय ज' बावनानै आङो स्राबजों सोमनानै दोनफ्लांदों स्कुलनिफ्राय फैनाय लोगो लोगो डाइरेक्ट स्राबजों सोमनानै ओंखाम ओंख्रि जाननानैसो आङो सुनोसै दसे थाथ'थोंसै होननानै जखन सुनो नायो सेस आरोना आंना खर'आनो गाज्रि जाजोबखादों बेखौ नुनानैहाय ओमफ्राय दा मा खालामनो मा मानो उफाय गैया नायनोसै मा जायो उजाला मोनसे बे न' खाथिनि दखानाव गैया दाहायफोर जुदि थांनाय जायोबा जुदि गाबोनफोर माबानाय जायोबा उजाला होनाय नायनोसै आङो मा जायो उजालाजों नुयोना नुया उजाला होबा एसे जोमसाब जागोन खोमा ट्राइ खालामनोसै मा जायो आरोना लोगोफोर दिनैनि दिना आंना बारा मोजां नङा इमान आं मोजां जि अनोमोन आं बे सादोरखौ बिराद मोजां मोनोमोन स' नायनोसै मा जायो लोगोफोर दाखालि जे आङो थाइजौ फिथाइ थाइनै खाना लायदोंमोन बै गाहायनिफ्राय बिनि फिथाइया बेयाव आरो फिथाइ दंबावोमोन ना थाइब्रै फिथाइया गोमाबाय आरोना ब्रै फिथाइयाहाय गैला आरोना गोमाबाय लोगोफोर ओमफ्राय आंथ' स्कुलावबो थाङो आरो सोर सानसु टाइमाव बेखौ नायबाय थानो ना मोसौफोर गुमफैयोना मानसिफ्रा हारसाफ्रा
ओमफ्राय बिसोरनो सोरबा खावनानै लांबाय दाना आंनि आइडिया मिन्थिला आरोना सोर खावनानै लांखो ओमफ्राय जानोबा बिना लांबानो जायो अभियासलि आं हरखायो आरोना बिबानो स' ओमफ्राय जोंसो बिबाबो मोनजाया दै जोंनि फारानि माबाफ्रा बाङालिफोर दङना बिरादनो ओमफ्राय नेपालि दं न'खर मोननै बाङालिफ्रा हरनो नागिरा ओमफ्राय आं आरो बिबानो हरबावोसो आरोना आंबो हरला एबारनिफ्राय खावनानै लांदोंना बिसोरो जलगावरिनि बे दिनै मा मावनाय जायो नायनोसै आरोना हाग्राबो एसे दङ बाखि दहाय देखायखादों आं नोंसोरनो फुनो ओमफ्राय नायनोसै मा जायो र' लोगोफोर नै दायो आङो ओरैनो थानो बानानैहाय बैग्रि लाबाय बेखौ माथो लाखो उरायलांदों बारजों फांखा होबाय नालाय स' ओमफ्राय नै आसारनि थाखाय आङो लाबाय सब एसे मिथि एसे कालजिरा बानलु गोरान जिरा एसे तेजपात गांनै ओमफ्राय नै गुर एसे लाबाय भिनेगार आङो बेखौ सिगांनि बैग्रि आसारावबो होदोंमोन ओमफ्राय नै दायो बेसेखौ लाबाय आरो बिसोरखौ बानायसै आं सानदोंमोनखि दिनै मा खालामनानै थानो स' सानबाय आंनाखि बैग्रियानो दङ आरोना नै एसे दंबावो बेयाव मोनायावहाय बैग्रि दङ आंहा बावनानैसो दंमोन बैग्रिखौहाय ओमफ्राय आसार खालामनो होनो ओमफ्राय टाइमफ्रानो मिलाया आरोना ओमफ्राय स' सानबायखि आं दिनै खालामथारनोसै आसारखौहाय बे बोखावबासो माने माबाया हाबो आरोना गुराहाय सिङाव हाबलाङो बेखायनो बिदि एसे एसे बोखाबाय आङो नै ओरैजाय एसे एसे खेबफ्रुनानै होबाय आरोना नै माने बिदिबासो गुरा हाबलांगोन नालाय सिङावहाय बेनि थाखाय बिदि खेबखानानै होबाय खालामनाङालै नों थादो नाङा आं खालामगोन बख'ला आं स' लोगोफोर बेखौ जल्दि जल्दि बोखानानै लानोसै थाब थाबनो जानो थाखाय ना मानो जानो जायाब्रा आसार खालामगोनसो सनालियाथ' मोनजाया दा जानो लुगैबाबो खदै गबाबो मानो होनबा बेहा गुजुदों गगा मोनदों मुलि जागासिनो दङना ओमफ्राय लोमजानायाथ' गैलिया बर्थमान ओमफ्राय गुजुनाया दंबावो गुजुनाय गुंग्राय गगासिनो दङ बियो आं मानो नायबाय थादों बेयाव बिखुराव नों मा जाखोमालाबायनोबो हानाय ना थिग गैया बिखौ जानो सानदों गुरखौ बे मा भिनेगार आसाराव होग्रा मिगि बानायग्रासो मानसि मिगि बानायो नामा बिसोर जाम्बि नाय बे मा बे मिगि बानाया ओरैनो पिक्साराव होनायसो मिगिनिया ओइ बेबो जल्दि जल्दि बोखानानै लाग्रोसै लोगोफोर र' दा देखायफिनसै दे लोगोफोर आङो थाब थाब बोखानानै लाग्रोसै नङाबा दा नोंसोरबो बरिं मोनगोन ना बेखौ बोखानाय नायबाय थाबा मा बेलाय बरिं स' लोगोफोर दा ओमफ्राय दख'ना गाननायखौ रायहरनांला दे गरमथारना ओमफ्राय ओरैनो नाइटि फिसा गाननानै थाबाय आङो दायो न'आव रावबो गैया जोङो सनालि आरो आंल' फाराथियाबो गैया हासबेन्डआबो डिउटियाव थांबाय दहाय देखायखादों आङो रावबो गैया आरोना माया बियो देन्थाब्रा बोखानानै दोनदों आं बेयाव बबेबा गाज्रि जाबाय दिनै बोखानानै गारसां आङो न'आव जे एसे फोरानदोंमोन बेखौथ' जानानै गैला फोजोबजोब्बाय ओमफ्राय बियो मादै दाखालै फैबा नानिजों मादैजों फैबा लाबोफादों आरोना आं बिहरफादों आंनो एसे लाबो होननानैहाय ओमफ्राय बबेबा समाव जानो आं जे दाखालै खनसे बानायदोंमोन जे गरमावहाय जानो होननानै दोनदोंमोन आङो ना बेखौ एफाग्राब मोनजायाखै आरोना एसेल' मोनजादों आंनि बिखुनजो एसे लांबाय ओमफ्रायो आंनि हासबेन्डआनो साबबा जानानै फोजोबजोबखादों आरोना मोना मानि जायो गोथाव मोनदों होननानैहाय आं मा जादों बेसो बांसिन जाजोबदों गैया आं आरो एसेल' मोनजाबाय आरोना लोगोफोरा बासिनानै लागासिनो दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय बानलु एवनानै लाबाय नै खोमसिसिनो एसे बानलु मस्ला मस्लिखौ लोगोफोर बैग्रि आसार खालामनो थाखाय रेडि लाजोब्बाय आंनाव गुरा बांद्राय गैया एसेल'नो ओमफ्राय नै बेसेबां बैग्रिया बेनिफ्राय लाबाय नैबे ग्राइन्डारावहाय मस्लाखौ होनानै लाबाय ओमफ्राय सबियाव दायो आङो एवना लानोसै दा थावखौ होनानै लाबाय आङो एसे बुरजा होनसै थावखौ मानो होनब्ला आसार ना बेखिनि थांथोंसै बैग्रियाबो बुरजा एसे बैग्रियाबो नै जा बुरजा आरोना नै बेखिनि बुरजा
नालाय नानिया माखौ लानानै गेलेदों दुंग्रा आरोना बेयाव बिबार गायदोंमोन सिगां ओमफ्राय जालाबोखाबाय बेखौ लानानै गेलेगासिनो दङ थावाबो दुंबाय नै लोगोफोर नै दायो आंगुरखौ होनानै लाबाय आरोना नै बिदि एसे आवलि होनानै लागोरसै थावजों आरामनो आं सिगांनिखौबो बिदिनो सेम प्रसेसन बानायदोंमोन आरोना सनालिया हारसिं बोराबगासिनो दं गेले हारसिं माजे रायलायो नोंहालाय मा हारसिं रायलायगासिनो दं गारिजोंसो नांलायबाय नामासै सनालियालाय बैग्रिखौ होना लानि आरामसे आइ फिसा बैग्रिखौ होना लाबाय दै आंना गुरा बांद्राय गैया होनबाबो थोसाबगोन आरोना बेजोंनो माबायदि जायो गोथाव जायोना जाया गाव जानोसै अरा बांद्राय होजाना लोगोफोर नै जाबाय आरोना आराम लगायनानै लाबाय आङो नै दायो गुसु खालामनानै बयामावल' सोनोसै दसे थाथ'नोसै आरामसे लगायनानै नै मस्ला मस्लिफ्रा आरामसे नांबाय आरोना नै लोगोफोर बैग्रिया एसे थान्दा जाग्रोथोंसै बिनि उनाव दा सोगोन र' लोगोफोर ओमफ्राय बेखिनियावनो आङो सि गोरानफोरखौ थिखोनानै लाग्रोसै ओमफ्राय न'आव एसे सिबस्रांनो बाखि दङ बेखौ सिबना लाग्रोसै आरोना सानदों नालाय माजों गेलेयो लोगोफोर सानैजों बेबायदिनो गेलेबाय थायो आरोना खारफागासिनो ओमफ्राय सनालिनाबो लोमजानाया देहाया एसे मोजां मोनबायना बिदिनो खारदाबबाय थायो सनालिखौ गावदां होगासिनो दं आरोना बुरखायबाय थायो आरोना फैदो गेलेनोसै होननानै सनालिया नङालै नोंखौ होनाखै बिबारा जा मोजां बारदों जा मोजां बारदों बिबारा एसे गोथाव मोदोमदों आरोना बिबारा बैग्रिखौ आङो फसायिनि एसे गेब्लेहोबायसो थुग्लिबायसो आङो फसायनाय मोनासै ओमफ्राय बेनिफ्राय गुसु जाबायना दा नै भिनेगारखौ एसे होनानै होनोसै आरोना लोगोफोर नै आङो दासो मा होनो आसारखौ सोखांबाय ओमफ्राय जे आसारखौ हायदोंमोन बे सामसखौ बे सिङावनो दोनबाय आं थादोंसो बख'ला आरोना बिदि बानायखांबाय लोगोफोर आसारखौथ' आङो बानायखांबाय ओमफ्राय बयामावबो सोनानै लाखाबाय आरोना आरामसे दहाय माने गरम ना बेनि थाखायनो सोआखैमोन आङो ओमफ्राय गुसु जाथों होननानैहाय दोनबाय थादोंमोन जाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगखौबो आङो बेखिनियावनो फोजोबसै दिनै आंहा जेबो सेयार खालामनो लागा गैया लोगोफोर बेखिनियानोसै आरोना ब्लगा बिदिबा बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना